हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। भिडिअ खालामिया आङो बिराद गोबाव जाबायमोन। दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो मोनसे शर्ट मुभि दिहुननो आखायाव लादों। शुटिंआबो कमप्लिट जाबाय। नोंथांमोना जोंनि बे शर्ट भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे शर्ट मुभिया मोनसे रमान्टिक शर्ट मुभि जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेब्ला जों भिडिअखौ हगारगोन अब्ला जोंनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामलांबाय था, जाहाथे नोंथांमोननि नायनायजोंनो जोङो सापर्टखौ मोननानै मोजां मोजां भिडिअफोरखौ बानायलांबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना आङो मोनसे शर्ट क्लिप्सखौ दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। बे भिडिअआ मोनसे रमान्टिक भिडिअ। बे शर्ट मुभिनि मुङानो जाहैबाय नेनानै थागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन आलायारन फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव थुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे जों आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना सिगांग्रो मोनहैनाय बायदि। शुटिंआबो कमप्लिट जाजोब्बाय। दायो भइस डाबिं दङ, एडिटिं दङ, बेनिफ्राय मिउजिक सोनांगौ दङ। जेब्ला बे गासैबो खामानिया जाजोबगोन अब्ला जोङो भिडिअखौ रिलिज खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै अनसायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। आरो जेब्ला भिडिअखौ हगारो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहर जोंनि भिडिअआ मा रोखोम जादों आरो बबेयावबा भुलफोर जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर, जाहाथे नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै जोङो सुद्रायनो हानाय बायदि। गोजोन्थों।